टंला जौमा फरायसालिनि बिसायख'थियाव नोंथाङा GS मासियाव देरहानो हाबाय बेसेबां गोजोननाय मोन्दों आरो मा बुंगोन? आं गावखौनो जोबोद जौगासारनाय मोन्दों मानोना टंला कलेज फरायसाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै जेथिया गाखोदो दा आद्रा थानाय खामानिफोरखौ आं मावलांनो आखायाव लादों बेखायनो उथ्रिसारबाय। मोनबेसे हानजाया सापर्ट खालामनानै नोंथाङा देरहानो हाखो? आंखौलाय मोनब्रै हानजाया सापर्ट खालामनानै देरहानो हादों। बनसु, आसु, बरखा ओमफ्राय मोनसेया राभा। बारग' GSआ बुंदोंमोन बनसुजों रावबो सापर्ट गैया, नोंथाङा देरहानाय नङा होननानै बुंदों होननानै जों मिथिनो मोनदों। नोंथाङा मा बुंगोन दायो? नोंथाङाथ' बनसुनि सापर्ट लानानै देरहानो हाबाय, मा बुंगोन? बेखौथ' आं बुंनो हाया, बे मा बुंदों बेजों सोलिया। माने आं बनसुखौ मोजां मोननानै जेथिया फोथायनानै फैदो, जेथिया बनसुआ आंखौ सापर्ट होदों आरो आं बिसोरखौ साबायखर बावहरो मानोना आंखौ सापर्ट होनानै देरहाबाय। टंला जौमा फरायसालिनि बिसायख'थिया दिनै नोंथांमोननि सापर्ट खालामजानाय बिजाथिया देरहाबाय, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बनसुनि जानानै? आं दिनै बनसुनि जानानै साफ्रोम टंला जौमा फरायसालिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। मानोना बिथांमोननि सापर्टआवनो जों दिनै आरो फिन खनसे दिनै जोङो टंला कलेजावहाय GSखौ उथ्रिसार खालामनो हाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा सासे डिफारेन्ट फाइनान्सआव दंबावो सासे, बिथाङाबो बिथांमोननि हेफाजाबावनो स्टुडेन्टफोरनि हेफाजाबावनो दिनै देरहासार जानो हाबाय। जों दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो मिथिनो मोन्दों थांनाय बोसोरावबो बनसुनि सापर्ट खालामजानाय बिजाथियानो देरहादोंमोन GSआव, आरो फिन बे बोसोरावबो नैथि खेबनि थाखाय आरो देरहाबावबाय। नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? थांनाय बोसोराव जों देरहादोंमोन नंगौ। बिथां फंबाय जोंनि सोमखोर बर' बिथांखौ जोङो नारा नाथा माने खस्थ' खालामनानै गावनि मेंनाय देहाखौ लानानैबाबो खस्थ' खालामनानै गावनि लोगोफोरा देरहाहोदोंमोन बिथांखौ। बे समाव दिनै हथादै बिथाङा मानिबा जाहोनाव जेबो जोंनो दुखु फोरमायालाफानो बिथाङा जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। बे बिथांनि बाथ्रा, सोरनि फिदिंनायाव सोरनि बाथ्रा बुंनायाव बिथाङा माखौ दुखु मोननानै थांखो जों बेखौ जेबो मिथिया, जेबो बुंनो थाङा जोङो बिथांखौ। नाथाय आं मोनसे खोथा गोसोआव फैदों, बिथांनि प्रेस मिटखौ आङो ससे नायदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन जे बनसुआ माने जेबो हारिनि थाखाय जेबो खामानि मावनाय नङा। बिथाङा आरो बनसुजों रावबो स्टुडेन्टफ्रा सापर्टआव गैया। बे खोथाखौ आं दिनै गोसोआव फैदों आरो जुदि बनसुजों जुदि सापर्ट गैयामोनब्ला बिथाङा थांनाय बोसोराव बोरै देरहालांखो बनसुनि सापर्टआव, बनसुनि बेनार लानानै। आरो दिनै जुदि बनसुजों स्टुडेन्टफ्रा लोगो नङामोनब्ला बा सापर्ट नङामोनब्ला बिथाङा दिनै फंबाय बिस्वजित दैमारिया दिनै बोरै देरहालांखो, बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। बेखौ जोङो एनालाइसिस खालामनानै नायोब्ला, साननानै नायोब्ला जों बुंनो हायोदि बनसुजों दिनै राजाफ्रा बा जोंनि दिनै यां जेनेरेसना स्टुडेन्टफोरा दिनै 100% दिनै बनसुजों जों सापर्ट दं, बेखौ जों मिथिबाय। बेनिखायनो जोङो मा होनगोन, बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ जेब्ला बिथाङा मिडिया बायदोंबाय थादोंमोन जोङो सिरि थादोंमोन। बे उन्दै गथ' जेबो मिथिया, मोसौआ जेरै नांगोल जुंगालखौ बुबा गिदिङो, बिथाङा बेबायदिनो गिदिंलांबाय। नाथाय जों सानदोंमोन जेब्ला सम फैगोन अब्ला मिन्थिगोन बनसुआ मा बुस्थु, बा बनसुजों सापर्ट दंना गैया मानसिफ्रा। बिथाङा दिनै रिजाल्टखौ नुनो मोनबाय बनसुनि सापर्टआवहाय। मिरु बनसुनि सासे दैदेनगिरि जानानै नोंथाङा जायफ्रा भट होबाय बिथां फरायसाफोरखौ मा बुंहरगोन? दिनै आङो बनसु मिरुनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै साफ्रोमबो टंला कलेजाव फरायनाय आंनि फंबायमोन, बिनानावमोन गासैखौबो आङो साबायखर बावहरदों। जों मिथिगौ नोंथांमोना दिनै बनसुजों दङ, नोंथांमोननि गोसो मोदोम जिउआ दिनै बनसुजोंनो दङ, बनसुखौ सापर्ट खालामो नोंथांमोना। जार फलाव जोङो दिनैनि इलेक्सनखौ टंला कलेज जौमा फरायसालिनि मा होनगोन स्टुडेन्ट इउनियननि 2023 आरो 24 मायथाइनि थाखाय जोङो दिनै देरहासार जानो हाबाय। बेनिखायनो जों नोंथांमोनखौ आरो खनसे साबायखर बावहरबावदों। आरो इयुननि समाव जोंनि बिथांमोन फंबाय बिस्वजित दैमारि आरो बिथां फंबायखौबो जोङो इयुननि समाव स्टुडेन्टफ्रा जाहाथे बिसोरखौ सापर्ट खालामो आरो बिथांमोना जौमा जोंनि बे टंला कलेजनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हानाय बायदि। मोनसे कअर्डिनेसन गैयाबा बिजाथि हारसिङै दिनै जेबो खामानि मावनो हाया। बेनिखायनो जेनेकुवा सापर्ट खालामनानै देरहाहोदों, इयुननि समफ्रावबो सापर्ट खालामनानै होदो बिथांमोनखौ, जाहाथे बिसोरो टंला कलेजनि थाखाय बा नोंसोरनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हानाय बायदि।